हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायहरबाय। आसा खालामो दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। आं दिनै जानायाव लादों चिकेन विंग्स, ओमफ्राय आलुजों संदों आङो, ओमफ्राय दावदै दैनै, बानलु नङाबाथ' जाखाया, आं ओंखामखौनो खहाबखाया, ओमफ्रायो सामब्राम, ओमफ्राय थाइबें। दे बिदिब्ला जानायखौ स्टार्ट खालामसै। नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। आलुखौ जानाय नायनां र'। जा गोथाव जादों। मोदोमबो दङ बेदरा, मोदोमबो दङ। दावदै
आं जाखांबाय दा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव अननानै भिडिअखौ दिनैबो जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बाय बाय